खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ बर' रावनि गोबां मेथाइ रोजाबनानै गावखौनो सिनायथि होबोनाय लोगोसे गुबुन हारि हारिसानि मेथाइ रोजाबनानै गुबुन हारि हारिसानि सुबुंफोरजों अनसायजाफोनाय नैबे समनि आथिखालनि राफोद मेथाइ खनगिरि कपिल स्वर्गियारी फंबायनि आबुं सिनायथिया गिबि गिबियावनो दिनैनि बे महिलारी वाइड एंगल चेनेल नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बे चेनेलसिम नोंथांमोनखौ बरायबाय आं कपिल स्वर्गियारी आंनि गामिया ननायखास उदालगुरि जिल्ला फंबायनि न'खराव सोर दं आफानि अनगायै आंहा फंबाय सासे बिनानाव सासे आरो लोगोसे आइ दङ आनै दङ ओके गोजोन न'खर स' फंबायनाव आं माखासे सोंलुफोरखौ जुरिजेननो लादों स' फंबाया नोंथांनि मेथाइ खननाय जार्निखौ माब्ला जागायजेनदोंमोन लोगोसे नोंथाङा दिनै साक्सेसनि बे लामासिम सफैनायाव नोंथांखौ गिबियाव सोर थुलुंगा होजेनदोंमोन आंथ' ओरैनो उन्दैनिफ्रायनो खनोमोन होमब्लाबो आंखौ गुबै थुलुंगागिरि महरै आंजोंनो दा किबोर्ड दामो आदा बिथां रुटेन बर'खौनो आं लायो अके ओमफ्राय नोंथांनि बे जार्निया मालानिफ्राय स्टार्ट जादोंमोन आंनि बे जार्निया एक्चुअली 2009 निफ्राय जेब्ला आं कलेजाव कम्पिटिशन खालामो अब्ला आंनि प्रिन्सिपाल साराबो सासे थुलुंगागिरि हिसाबै आंनि गिदिर रल लायो आरो बिथाङा मोनसे बुंलांनाय माने आंखौ बोर सारस्रिदोंमोन आरो बै बोरनि उनावनो आं जोबोद माने बे मेथाइ रोजाबनायनि फिल्डआव हाबनो थाखाय आं गोसो गुदुं जाना फैबाय आरो स' जोङो बावैसो सिगांनिफ्राय मिन्थिबोदों नोंथांनि दोंसे मेथाइ जायखौ दिनै इउटिउबाव मिलियन भिउ जादों नेना थागोन आं स' बे नेना थागोन आंनिफ्रायनो नोंथाङा थारैनो बर' रायजोआव बा बर' हारिजों गोबां अनसायजाबोदों स' बे नेना थागोन आं मेथाइखौ सोरनि सुजुनाय बा नोंथाङा निजेनो सुजुदोंमोन नामा बे मेथाइखौ बे मेथाइखौ आं गावनो सुजुदों गावनो सुरबो होदों अके महिलारी वाइड एंगल चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोन जों कपिल फंबायनिफ्राय बेनि थार गारांखौ खोनासंनो लादों दे होमबालाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमां आंनि अननाया नोंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जोरा जागोन ना थारैनो जोबोर मोजां जादों जोङो दिनै एक्चुएल गारांखौ खोनाबाय लोगोसे बे एलबामाव जोंनि फावखुंगुर महरै नेरसोन बिथाङा खालामदोंमोन लोगोसे पबिन्द्र दैमारिनि डाइरेक्सनाव जादोंमोन थिगानो दङ मेथाइआ नोंथांमोना जुदि बे मेथाइनि एलबामखौ नायाखैब्ला इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन बेवहाय नेना थागोन आं लिरबानो फैगोन लोगोसे पबिन्द्र दैमारि इउटुब चेनेलाव दालागै 1.4 मिलियन भिउ जाबाय स' बेयो बिथांनि साक्सेस लोगोसे बिथांनि मेथाइ रोजाबजेननायनि टार्निं पइन्टआ बे मेथाइनिफ्रायनो दिनै फेमास जादों स' साबायखर थाबाय फंबाय नोंथाङा बेबायदि नोंथांनि आगानसे लामायाव दावखोनायनि थाखाय स' बे सोंलुआव आरो आं फैफिननो नागिरदों स' नोंथाङा दासान्दि मेथाइ रोजाबनायखौ एज ए प्रफेसन हिसाबै मावबोगासिनो दङ स' फंबाया बे बर' रावनि मेथाइ खननायनि अनगायैबो नोंथाङा गुबुन हारि हारिसानि मेथाइ खनबोदों नामा खनो ओरैनो जोंनि बर' जायखिजाया प्रग्रामब्लाबो बेयाव अनलि बर'जोंल' सोलिया नालाय गोबां रोखोमनि आरो रावखौबो आं मोजां मोनखायो बिदिनो खननायबो जायो आरो फारियै बेफोरो बर'नि अनगायैबो एसामिस हिन्दी नेपालि बेंगलि राभा बिदिनो जोंनि ओनसोलाव आदिबासि जाखिनि दं बेखिनिखौ खननाय जायो आरो अके महिलारी वाइड एंगल चेनेलनि नायगिरि नोंथांमोना मिन्थिनो हाबाय कपिल फंबाया बर' रावनि मेथाइनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि हारिसानि मेथाइफोरखौ बिथाङा खनबोदों स' बेफोरनि मादावनो जोंनि हालामाव नेपालि हारिनि गोबां सुबुंफोर दङ स' फंबायनि मेलौदो देंखोनिफ्राय आङो नेपालि मेथाइ दोंसे खोनासंनो लादों नेपालि होनोब्लाथ' आं मोजां मोननाय नेपालनिनो बे मेथाइआ आंनि मेथाइखौ आं खनथ'लाना दिपक लिम्बु बिथांनि दिपक लिम्बु बगरमा पानी फुल्यो आज फुल गरौँ जस्तै लाग्छ एउटा मिठो भुल अनमोल यो जीवन अनि तिम्रो माया
सजाय राख्छु सधैँ दिलको दाया बाया कसैलाई नभन्नु तिमीलाई भन्छु कथा यो जीवनको सुटुक्कै सुनाउँछु थ्याङ्क यू जोबोर मेलौदो जादों स' नेपाली रावखौथ' आं बुजिजोबाखै अब्लाबो फंबायनिफ्राय आं मिथिना लागोन बे मेथाइआव मा मिनिंखौ बुजायदों माने बे मेथाइआ जाबाय सासे गावनि मोजां मोननायखौ प्रप'ज खालामनाय मेथाइ आरो बेयो माने रावखौबो आं बुङाखै आं नोंखौल'सो बुंदों आंनि गोरबोनि बाथ्राखौ आं नोंनो खुनायनो नागिरदों आरो नोंथांमोना मिनिंखौबो बुजिनो हाबाय मेथाइनि गुबै ओंथिखौ स' फंबाया नैबे समाव जोबोर माल्टि टेलेन्टेड स' बेनि गेजेराव आं नोंथांनि खायसे पार्सनेलनि बिथिंथिं लांनो नागिरदों बेनो जाहैबाय नोंथाङा मेथाइ रोजाबनायनि अनगायैबो दासान्दि बेसेबां सोलोंथाइ लागासिनो दं आङो 2014 आवनो आंनि ग्रेजुवेसनखौ आं कमप्लिट खालामदोंमोन आरो बिनि उनाव दा DLED आबो जाबाय टेट होदोंमोन नाथाय उथ्रिसारनो हायासै थिगानो दङ फंबाया टेटनि सासे बिजाथिमोन इयुनाव बिथाङा उथ्रिसारनो हाथों बेखौबो आं आसा फारियो लोगोसे फंबाय नोंथाङा बे मेथाइ रोजाबनायाव क्लासिकेलफोर लादोंमोन नामा आं लागासिनो आं जेब्ला फार्स्ट सोलोङोमोन क्लासिकेल बेसादा मा बुस्थु आं मोनथियामोन बै आदा रुटेन बर'नि एडभाइसआवनो आं बे बेसादखौ लादों आरो दा हमदांना मोनो जि क्लासिकेलखौ मानि थाखाय नांगौ आरो अके क्लासिकेलनि गोनांथिया मा फंबाया दासिम मोजाङै मिथिनो हादों स' क्लासिकेल लायोबा खायसे बिथिङाव मेथाइनि टिउन बोनाय बेफोरो गोरोबो स' बे बिथिङाव नांगौ स' फंबाय आं मोनसेखौ मिथिनो लुबैदों नोंथाङा बे बर' रावनि बा जोंनि आसामनि थागिबि सुबुंनि गेजेराव फेमास जानायनि अनगायैबो नोंथाङा बलिउड लेभेलसिम थांनायनि मोनसे सिमां दङ नामा सिमाङाथ' आंहा दङ दिनैनि नङा गोबाव समनिफ्रायनो दङ बेयो आरो लोगोसे जोंनि इन्डियानि रियेलिटि श'फोराव बाहागो लानायनि आंहा सिमां दङ आं नाजागासिनोबो आरो बिनि अनगायैबो आंनि सिक्रेट मोनसे आं नेपालनि बे रियेलिटि श'आवबो थांनायनि मोनसे टारगेट खालामगासिनो फंबायनि बे थांखिया जाफुंसारदों स' बे बिथिङाव आं मोनसेखौ मिन्थिनो लुबैदों जिहेतुके नोंथाङा बलिउडनि रियेलिटि श'नि बाथ्रा बुंबाय स' बे बिथिङाव आं दोंसे हिन्दी मेथाइखौ खोनासंनो लुबैदों दे जोंनि जोबोद गोजाम दोंसे मेथाइ मोहम्मद रफी बिथांनि आं दोंसे एसे गुनगुनो हानोसै आरो एहसान तेरा होगा मुझ पर दिल चाहता है वो कहने दो मुझे तुमसे मोहब्बत हो गई है मुझे पलकों के छाँव में रहने दो एहसान तेरा स' नोंथांमोना खोनासंनो हाबाय बिथाङा सासे राफोद बलिउडनि मेथाइ खनगिरि जानायनि जा सिमां बेनि जों बुंफोरथिखौ हमनो हाबाय स' बेफोरो मोनफा मोनफा बै समनि बलिउडनि एभारग्रिन सं जायखौ बिथाङा मेथाइखौ रोजाबनानै खोनाहोनो हाबाय स' बिथांनि जा बलिउडहालागै बा नेपालाव जा रियेलिटि श'आव बाहागो लानायनि बाथ्रा बुंदों बे जाफुंसारथों बेखौ जों हमदांनो हादों स' फंबाय नैबे समाव जोंहा दान मोनसे गैला बैसागो बोथोरा सफैबाय आरो बैसागो बोथोरावनो जोंनि बर' सुबुङा जोबोद रंजायो बाजायो सासे नोंथाङा मेथाइ खनगिरि हिसाबै बे बैसागो बोथोराव बेसेबांसो प्रिपारेसन सलायगासिनो दङ दा जथेस्थ' प्रिपारेसन सोलिगासिनो जोंहा उइथ बेन्डबो नै गाबोन समफोरनिफ्रायनो जानोसै आरो नोंथांनि बेन्डनि मुङा फेरेंगा मिउजिक बेन्ड बे नोंथांजों थाफायो माने स्टेज प्रग्रामाव नोंथाङा थाफायो स' बे बिथिङाव आं दोंसे बैसागो मेथाइ खोनासंनो लुबैदों आंनि गावनिनो सुजुनाय आं एसे गुबुन अन्थ्राखौ माबाना होनसै सेरेरे जानजियाव दख'ना थेबोबोला नोंनिख्रुइ समायना रावबो गैला सना रावबो गैला रुमबांबां खानायाव बिबार थुयोबोला नोंनिख्रुइ समायना रावबो गैला सना रावबो गैला रावबो गैला नोंनिख्रुइ समायना रावबो गैला सना रावबो गैला थेंक इउ गोजोन्थों जोबोर मेलौदो जादों थारैनो नैबे समाव आं बैसागोखौ जोबोर गोसो गोरबोजों बरायदों स' एक्साइटमेन्ट दिनै कपिल फंबायजों
मोगा-मोगि लानो मोननानै आं गोबां बिथांनि स्टेज प्रग्राम नायबोदों, इउटुबाव भिडिअ नायबोदों। स' बिथांनि रियेल गारांखौ दिनै आं बे मोगा-मोगिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों। स' फंबाय, बैसागो मेथाइआ जिहेतुके नोंथाङा रोजाबबाय, नैबे समाव आं मिथिनो लुगैदों नोंथाङा बैसागोनि जा फांसन, बरायनायानो जा, बिदाय होनायानो जा, बा गुबुन गुबुन फुजा फांसन बेफोराव स्टेज प्रग्राम खालामबोदों। स' नोंथांखौ महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै नोंथांनि पार्सनेल नाम्बारखौ बुंनो खावलायबाय। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101461904। अके, बे कपिल फंबायनि कन्टेक्ट नाम्बार, बेवहाय नोंथांमोना सोंहरनो हागोन, नोंथांमोना स्टेज प्रग्रामनि थाखाय गासै डिटेल्सखौ बे नाम्बाराव लाहरनो हागोन। स' फंबाया जोबोर बिजि पार्सन, स' नोंथाङा टारगेट बा थांखिखौ लानानै कल खालामब्ला मोजां जागोन। दानिया आं बिथांनि गारांनिफ्राय खोनानो लुगैदों बेंगलि मेथाइ दोंसे। बेंगलि मेथाइ, आंनिनो आइडल सनु निगम सार बिथां। आं बिथांनिफ्राय गोबां सोलोंदों, डाइरेक्ट मोगा-मोगि जानो हायाब्लाबो। दोंसे बिथांनि मेथाइ आं बेंगलि खननो लादों। पुबाल हावा পাও যদি বন্ধুর দেখা বইল তুমি তারে আমার মনের কথা হয়নি বলা তারে আমার মনের কথা হয়নি বলা তারে। थैंक यू। जोबोर मेलौदो जादों, थारैनो बेंगलिनि जा गारां बेबो जोबोर सुइटेबल। स' फंबाय, बे मेथाइ रोजाबनायनि गोलाव जार्नियाव नोंथाङा दिनैसिम जायखौ नोंथांनि आइडल, जायखौ आइडल पार्सन होनो, बा नोंथांनि थुलुंगागिरि महरै नोंथाङा सोर मेथाइ रोजाबगिरिखौ दासिम मानिबोदों? आं आइडल होननानै बुङोब्ला सासेल' नङा। आं जेब्ला स्टार्टिं खालामदोंमोन, आङो गौतम ब्रह्म सार बिथांनि मेथाइ जोबोद खनोमोन, खोनासङोमोन। बिनि उनाव जुबिन दा, जोंनि जुबिन गार्ग, जों आसामनि हार्ट थ्रब, बिथांनि मेथाइखौ आं जोबोद खनोमोन, खोनासङोमोन, दाबो खनो। आरो लोगोसे जेब्ला एसे जोंहा कमिउनिकेसनफोराबो हमना ला नेटफोर सोलिनो हमबाय, होमब्लानिफ्राय आङो जोंनि सनु निगम सार बिथांनिफ्राय जोबोद माने सोलोंनो गोनां बेसादखौ आं बिथांमोननियाव दङ होनना सानो, दाबो दङ। आं सोलोंजोबनो हायाखै, माने बिथांमोना ओरैबायदि खनो, माने जाय बिथांमोननिफ्राय जोङो अरायबो सोलोंनो हायो आरो बिथांमोनखौ आं आइडल होनना सानो। अके, बिथांनि आइडल सनु निगम सारनि जा लोगो हमनायनि सिमां बेबो सानसे जाफुंथों, बेखौ आं आसा फारियो। स' कपिल फंबाय, आं मिथिनो नागिरदों नोंथाङा बे मेथाइ रोजाबबोनायनि गोलाव जार्नियाव बेसेबांसो मेथाइखौ नोंथांनि गारांजों रेकर्डिं खालामबोखो? आं डाइरेक्टलि साननाय जायाखै, नाथाय 10नि बारा जाबाय आरो दासिम 10निख्रुइ बांसिन जाबाय। आरो फिल्माव मोनसे फिल्माव होबाय, दोंनै मेथाइ होनाय जादों आरो दोंनै मेथाइ अलरेडि होबाय। स' ओमफ्राय जिहेतुके नोंथाङा फिल्मावबो होबाय आरो मेथाइबो गोबां रेकर्डिं खालामबोबाय, बेनि मादाव नोंथांनि पपुलारसिन मेथाइखौ नोंथाङा माखौ सानो? पपुलारसिन मेथाइआ बे नेना थागोन आरो पपुलारसिन। बेनि उनाव दङ रुमबांखानाय, बेफोरनो आरो। अके, नोंथाङा बे नोंथांनि मेथाइ रोजाबनाय गोलाव केरियाराव दासिम माबाफोर कम्पिटिसनाव बाहागो लाना बान्था देरहासारनाय जाबाय नामा? बिदि होनना बुङोब्ला फिसा फिनला ओरैनो कम्पिटिसनाथ' लकेलाव जायोमोन, बेफोराव माखासेयाव देरहादों, माखासेयाव देरहायाखैबो। आरो लोगोसे 2017आव अल बड' साइन आर्टिस्ट एस'सिएसन, बेयाव आङो भइस अफ बड'स कम्पिटिसनाव देरहासार जानो हादोंमोन। थिगानो दङ, बिथाङा दासान्दि बान्था देरहासारनो हादों गावनि टेलेन्टखौ देखायनानै रोजाबनायनि गेजेरजों। स' नोंथांमोना दिनै मिथिनो हाबाय कपिल स्वर्गियानि गोबां मिन्थिफेरै खोन्थाखौ दिनै बे मोगा-मोगिनि जोहै, लोगोसे बेनि मिलौदो गारांखौ बे महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हाबाय। लोगोसे नोंथांमोननो फोरमायनानै गोजोननाय मोन्दों बिथाङा फैबाय थानाय बैसागो बोथोरनि प्रग्रामफोराव, बैसागो बरायनाय, बैसागो बिदाय होनाय बायदियाव बाहागो लानो थाखाय, स्टेज प्रग्राम खालामहैनो थाखाय नोंथांमोननो मोजांनिख्रुइ मोजांसिन मेथाइ खोनासंहोनो खननानै नोंथांमोननि जा लुगैनाय मेथाइफोरखौ नैबे समाव प्रिपारेसन सोलिगासिनो दङ। बिथाङा बुंदों गाबोननिफ्राय बिथांमोननि फेरेंगा जा बिथांमोननि बेन्ड दङ, बिथांमोननि गेजेरजों गाबोननिफ्राय बिथांनि प्रफेसनेल खामानिया स्टार्ट जाबोसिगोन। स' नोंथांमोना थिखानाय बे मबाइल नाम्बाराव कल खालामहरनानै बुकिंखौ खालामनो हागोन। आंबो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोराव जोंनि बर' हारिनि गासै आइ आफा, आंनि अनजालु फंबाय बिनानाव, आदै मादैमोनखौ
फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय बावहरनायजों दिनैनि बे मोगा-मोगि आयदाखौ आं बेखिनियावनो फोजोबनो लागोन। लोगोसे कपिल फंबायखौबो फंनैसो बुंबावनो थाखाय आं खावलायबाय। जोबथियाव महिलारि वाइड एंगल चेनेलनि गुबै सुबुं महरै आदा महिलारि महिलारि आदासिम आं जोबोद साबायखर आंखौ लोगो होनायनि थाखाय आरो लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो रायजो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैगौ गोदान बोसोरनि हामग्लायनाय आं बावहरबाय जाहाथे बयबो गोजोनैनो रंजालांनो हायो बेखौनो आसा खालामबाय। स' फंबाय कपिल नोंथांनिसिम नोंथांनि मुखुब समाव बेखिनि समखौ आंनो मोगा-मोगियाव होनायनि थाखाय रोजा साबायखर बावनानै नोंथांनि फैबाय थानाय फिउचार केरियारखौ आफा बोराइ बाथौआ जाहाथे मोजांनिख्रुइ मोजां दैदेनलाङो लोगोसे नोंथाङा सारा बुहुमाव गोसारना थानाय बर' हारिनि गेजेराव सासे राफोद खनगिरि महरै थाबैनो सिनायथि मोननो हायो। स' नोंथांमोननिफ्राय दिनै बे मोगा-मोगि आयदानिफ्राय कपिल फंबायजों बिदाय लानाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।